Menai bagian tukar tanah ya. Tapi jalan sendona pina baik ada gini. Angin sawi angin. Man siga menai menba. Siga berasa kalam tanggung. Siga berasa kalam tanggung ya. Dari sebar guzo gak kalam mau bayar. Aturan itu guzo sebenarnya. Kamu zaini mama hotel lebih kena boya. Bah, bila ketok tosong. Hah? Kau hilang sebenarnya aku mana? Nah, hilang, nah. Kamu. Iklan. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय गोबावसैमोन भिडिअ लाबोयैया लोमजानायनि थाखायनो माने भिडिअ लाबनो इन्ट्रेस्ट जाथाराखैमोन ओमफ्राय दिनै इन्डिपेन्डेन्स डेबो लोगोसेनो ओमफ्राय बेरायनो थांनो नागिरदो एकदमबारे सुइजार गानबाय आरो गरमथार नालाय बोथोरा ओमफ्राय नै पलिथि बेगबो लालाय लांबाय आं दा नोंथांमोना जोंजों लोगोसे थुफाबाय थादो जों बहा थांनो नागिरदों मानि थाखाय थौदो दे बहा थांदो हो बहा थांदो मिथिलांबाय थागोन नोंथांमोना थुफाबाय थादो माइसि गोबावलै बा सुइजार गानलायथिं हो बहा थांदो ओमफ्राय बेरायनो हो अबेयाव खात्रा गानलायथिं बिराद गाजा नामा गरम नालाय गानदो गानामोन आं ओमफ्राय गरमखाय माइ गायनानै दिनैसो नामा माने इन्डिपेन्डेन्स डेनि बेरायनो थांदो ओमफ्राय मेडामा मा खालामबोखो स्कुलाव फ्लेग दिखांना फैखांबाय ओमफ्राय दा नै सुजियावल' जादो ओमफ्राय नों मा होननो सानदों गोलोमदो सं गोलोमदो फरायनो साना हेपि इन्डिपेन्डेन्स डे ओमफ्राय थांसै आरो बेरायनो दा गारि गोदान लाना फैले दोननाय मालायनि गारि गोदान लाना फैले दोननाय गारि गोदान गाखोनो लुगैदों होननानै दे ओंखाम जाबोना जाबोआ माया ओंखाम जाबोगोन औ जों ओंखाम जाबोखागोन ओंखाम जाबोखागोन जोङो होमबालाय आं संलिया अ इनथासि नांनो बिदि बुंगाबावसै नों बा ओमफ्राय संखायाखै नोंबो ये हेलमेटा अ लाबबाय लाखादो लाखानोसै होमबा दिन लाखिया ना दा थांबाय दानसै लोगोफोर थुफाबाय थादो बेरायनो फैनायानो बिशाल मार्केटआवसो मोनफैबाय बरपेटायाव माबायदि नुदों हो बेरायनो थांलालै बिशाल मार्केटआव थौदोलै होननानै लाबोलायथिं हो ओमफ्राय मानि इदियां खरसा जोब्बाय थौ बायबानो माबाथ' खरसा होगोन बरपेटा रडनि बिशाल मार्केटनि थौ हाबथौ सुलायनो नामा खरसा खाबाय हो गुसु मोननानै खरसा खागोन ना जाखायाखै ओमफ्राय मा बायगोन दा एसे मोजां मोनदों ओमफ्राय थौ नागिरबाय था बायनो र' बुहुद बुस्थु बिशाल मार्केटआव देलायनो फैदो नामा हो नै गस्ला नायदो आंनो बेखौ गानगोन हो ओइ गोसो गाननांगोन नै बिलाइ रखमखौ नै नाङा समाया बेखौ माबायदि दा हो मोनफैनानै माबा आन्दायजोब्बायसो आंहानो दे नोंहा नायदो गावबागाव बासिना लालै नाङा इखौ बिदि सेम्पुलफोरखौ लानो इदिफोरखौ नायनाय दोनसै नोंनि मोदोमाव होनाय दिनै अल' मोजां नुदो सेम्पुल इदिफोरखौसो मोजां नुयो आंहा मोनसे गिदिर ला बयसफोरनि गोजा मोजां नुदों ओइ गोसोमखौनो इदि मोजां नुलाङो दिनै इखो गोसोमखौ दिनै लानाय दामखौसो नायबिदों इयो मोजां नुदो बायो गान नामा मोनो
मोजां जागोन खान्दद' जानो दा मोजाङानो जादो समायदो वाव मोजां दे बे हा आइना गैयालै मोजां दे लादो दे इखौनो मोजां थानदो बिउटिफुल जायाखै नामा पतलुन बासिदो मानसिया पतलुन गाइस मोनाव बे पतलुनखौ मोजां नुदो बयसफोरनि थाखाय खेला गेलेनायाव गानग्रा ना ओरैनो थानायाव गानग्रायो साइज गैया फाइस गैया गामसाफोरखौ गानना उन्दुबानो जायो ओमफ्राय इफोरखौ जानला मानला लानो लुगैबाय थायो कैलाय ब्लेकआ मोजां नुदोआनो सं मोजां नुदो गिदिंना होनाय खनसे मोजां नुदो ला मा नैखौबो मोजां थानदों मालाय खनसे लानाय दे बिखायाव होनाय मोजां मा नायखो इयावथ' बुंजोबोखाबाय ओमफ्राय आरो नै माबा खानसि खुरै माखो बेदर जानो लायबो ला ओइ कारनैथ' लाबोनो बायो आं नोंखौ बिशालाव मिथिगौ बारायलांबाय थायो गस्ला गांनै बायगोन होननानै फैबाय आयना माबा माबि गैला दे गस्लालाय लानोबा गोसोमासो मोजां अयसो मोजां अयावसो गोमोथाव नांलायनाय नङा आंनो गोसोमखौ लादो होनबा गासै जागोन स्लुप मोनलायगोन इयाव अमा मेजेम बिशालाव फैबा नै मा नायफैयो बा इफोरखौलाय मानो नांगौलै नायनो मोना नामा साला गारबा खुरै सामुस पेन गैला मा देगोन नोंलाय इयावलाय थबसिखौनो देखाया ग्राइन्डार लाइन गैयाबाबो इनभार्टारावसो होनानै ग्राइन्डार रुंखायो थबसि बायनो नागिरदो फै नांला फै जाबाय फै बा लाना tu मा pastu आरो पर्दायाव फैलायबाय नोबा थैबायलै आंखौ बिसिजोबगोनलै नोङो आंखौ बिसिजोबगोन खावसे बिसिखाबाय नै दिखांलायनो हायाखै ओइ लानांला फैदो फै माखौ लाबावनो नागिरदो 1000 थाखा थांखागोन इयाव खनसेनो लाबाथाय फैसाया थांजोबनाय रखमनो मिथिगौ ट्रेट सोलांबाय थानांगो दोनदो दे फै गैला फै नैलै इयावनो मथा मथि 5000 थांखाबाय फैखाबो खनसेनो लांजोबबाथाय फैसाखौ जिलांजोबनाय रखम मोनो फै नाङा फै लाङा खाबो लानाय या बिशाल मानि बुलायनो नागिरो नुबायना मा जाबावगोन नांलाथ' थु जाबाय नांलालै थुदु एख' साफा गैया नै एख' साफा गैया साफा नुवाखै दार माबिसो थुबावदो आखाइखौ थुदु Sabaw nang mau na libe tin ni na bai tenang gufur dapat lana kan pai kesem tap da sai san ya li pun do pai irno ursakan natural gufur jana grone bine ino lana gali habu si me kon bishna ngi Ang dikang na lang kaban mo. Good girl. Ay masih kisah kirpa belang nih kan mana gitu? Tak asyik kita lang kan nama. Lang kan ibra. Aku lawan nih. Di mana pergi nama? Terus. Lazia nama ya? Lana apa? Udah lang pergi apa? Aku bisa sih lihat aja. Maksudnya lanang gembang lah. Lanang tuh ngerti tuh. Anak kesulam nang bulan sampai. Iya asal berkelas aku mesti. Nuntu ni situ panen jahan tuh kayaknya. Asal kelam mesti.
थाइजुनखौला बेफोरखौ मोजां मोजां बुस्थु लाना मा हकन'खौ नागिरबाय थायो नोंलाय ला जिखुनु मोनसे ला लोगोफोर शपिंखौथ' खालामखांबाय ओमफ्राय इखौ नुदोंना आंहानि हेलमेटखौसो गाननानै सलायगासिनो मानसिया मानोना बाथ्राया ओरैबायदि जादों लोगोफोर खावजाबाय हेलमेटआ इन्डिपेन्डेन्स डेनि नामाव मानसिखौ मोननाय मोनबा फरायनाया दुखु जाजोब्बाय नै माबायदि मोनखो हेलमेट खावजानानै हो हेलमेटखौ गावनो मोनो माया जोंहानिखौसो गावनो मोनो फैलायबाय थांलायबाय 1800 थाखानि हेलमेट खावजाबाय शपिं खालामनो फैनानै सब थरायनायनि थाखाय जाजोबदो मानो नों गोबाव खालामनाबाथाय लांना होनदोंमोन ना थाब ओंखारबोनायबा नों आरो इखौबो दां इखौ दोनां पापि जाय लांदों मिथिगोना सोंदावना थैनो थायखादों दिनै आंनि सावनि आंनि आलायना दोननाय हेलमेटखौनो गारियाव आलायना दोननाय हेलमेटखौ लाना थांदो मोनजाबाय पिकासो हिनजावफोरनि हेलमेट लांलायखै आरो हौवाफोरनिसो लांलायखै नायखादोब्रा इयो नायखादो अबे मोनसे दामिकनि दाउसुलि जालायलायो सुदियाबो गोदान हेलमेटआबो माथो मोजाङानो जालायलांदों गोजोन लांदो इयो नायना थायखादो इयो सौराखौथ' पेप्लि पेप्लाफोरानो लांदो बया गोबां दंमोन ना बिसालाव बया रागा खानो थरने मोनबा जोख्लेजबागोन होननाय रखम ओंखाम जानो लुगैदोंमोन हटेल माखान बन्द' जानायनिफ्राय दा नै रल जानो नेगासिनो थरने हेलमेट खावजानायनि बया रागानाय सस टस जाजोबनाय होदो ओंखाम उखैनाबो ओंखामबो मोनजाला नालाय रलखौनो जाफैबाय जों जानो माबायदि गोथाव गोथाव 10 घन्टा नेदो आधा घन्टासो नेदो रल मोननायानो आधा घन्टासो नेनांदो वे जादों जा Gak topnya kelihatan no. Lu tahu dengan nggak? Tahu? Igrol, nanya. Hezbollah begitu zadna. ओंखाम मोनजायनि मा हटेलाव फैखानाय बया बा बिराद गोथाव सं हो बया जाखायानो नामा दिनै जानाय फाखायलायनाय नङा रानलायगोन हो आंनासो गोथावसिन सं गोजा जानानै बे जाबाय स्पाइसि बे जाबाय नर्मेल नामा हो दिनै जानाय आरो नै जानाय लेटसि दङ दे बया गुसुखा लोंनाय आरो नै जाबाय सु माबायदि दे Maya. Ini pasti minum jadi. Sampai? Andung kan yang sampai? Andung kan ini. Andung ini yang sampai? Aso. Nusan itu macam mana ada? Ada pun kan beli. Ada pun kan beli. Samsung ni leo. Ada. deh, orso. Wah, wes apa deh? How deh? Mana? Ada. Pasti pakai tahu kada. Yang apa beda sih nang? Ini the first time. Sampai dan sini gue berat ketawar. Tasty, wow. Independence Day nih. Hah? Helmet kau sana ini, helmet ke nagire mana sih kimi kini mun pilih lang bayar.
जानानै थांसै बरिया गोथाव गोथाव जोब्बायानो सं हा माबोरै आंनाव नै मोनसेल'सै गोथाव गोथाव दे आखाइजों जानाय बायदि जायालै खदा लागायो जानोसो फैखादों आरो मानसिया जानायजों लोगोसे शपिं एसे गोथाव मोनैसो गोजायासो फार्स्ट टाइम नैबे हटेलाव हाबबाय लोगोफोर र'डआव फैनानै हाबफेराखैमोन आरो गोथावानो मोनबाय जानानै जाबायबो पेकिंबो लाखाबाय दा न'आव थांनोसै हेलमेटबो खावजाबाय बेसेरा ओमफ्राय नैबे हेलमेट दाल'सै आंनियाल' मोननायबा खिन्थु गारफ्रामनाङा इसर एसिनि बे ओंखारना बोरैबा मोनदों सिसि केमेरासो खालामहैदोंमोन बिसालाव बेनिफ्राय इसोर आरो गोजौ गाखोलांनो बावबायना बाखांदों गोजौ गाखोलांनो होननाय लोगो लोगो ओमफ्राय थाङासै थाबसोसै होननानै बाखिया लांथोसै होननानै भाबिना फैदों उन्दायना थाहैगोन आं सावखाबाय गोसो गोथारै गोसो खुसि इन्टारेस्ट बेरायनो फैबाय सानदोंमोन माबा माबि जागोन बेरायगोन होननानै जाबायबो दिसुं ओमफ्राय ओंखामखौबो मोनजायासै ओंखाम हटेलाबो बन्द ओमफ्राय आरो माबायाबो बन्द जाहैबाय बिदिनो माबा माबि दखानफोराबो बन्द जोब दिनै इन्डिपेन्डेन्स डेनि भारत उदांस्रि साननि दा लोगोफोर जोङो थांनोसै हेलमेटाबो खावजाबाय दायोल'सै पुलिसफोरा लोगो मोननानै आंखौ गनदो बुना हराबानो जाबाय आरो दा